Actually, मोनसे खोथाखौ आं बुंनांगोन आंनाव मोनसे बेमार जादों बारा गोबाव जायाखै बे बेमारा खोब जादोंबा 5 सान 6 सानसो जादों बिराद गाज्रि बेमार जादों आरो बे बेमारा मा मिथिगौ ना रायजोफोर इउटुब होननाय मोनसे बेमारा आंनाव जादों आरो बे ओरैबायदि खालामदों आंखौ थानो जानो उन्दुनो सान्थि होआखै माने सान्थि होआखै आंखौ सान्थि होगासिनो दङ आङो फकास खालामदों इउटुबा मा बेलाय दिपलि स्टाडि खालामदों आङो बे मा जिराद गम मोनदों आङो मिन्थिदों बेहाय मा मा नांनाय दङ आं गम मोनदों 1 मिनिटाव बे बुहुमाव 500 आवार्सनि भिडिअ 1 मिनिटाव 1 मिनिटआव 500 आवार्सनि भिडिअ एंगारबाय थायो हाबबाय थायो आरो बेवहाय खमैनो 7 कौटिनि सुबुंफ्रा थोंजोङै आरो इनडाइरेक्टलिबाबो बेयाव इनभल्भ दङ आरो बेवहाय सोर दङ गाहाय लेभेलनिफ्राय लानानै गोजौ लेभेलहालागै बे सुबुंफ्रा नांथाबनाय दङ जाखि सोरबा आबादारियानो जाया मानो सोरबा हाजिरा मावनाय जाया मानो सोरबा खामानि मावनाय जाया मानो उन्दै जाखि डाक्टर जाया मानो सोरबा इन्जिनियार जाया सोरबा टिचार जाया मानो गासैबो रोखोमनि सुबुङा बेयाव इनभल्भ जानानै दङ आरो बेवहाय ओरैबायदि रोखोमनि खामायग्राबो सुबुं दङ बे सानबानि गेजेराव बेखौ मोननांगोन सोरबा सानसेयाव 1 लाख 3 लाख सानसेनि खोथाखौ बुंनांगोन दानफायाव 3 करोड़ 50 लाख बेबायदि रोखोमनि खामायग्राबो दङ ओरैबायदि रोखोमनि दङ दा माबोरै खामायनो हायो एक्चुअली बुंनो थाङोब्ला बे इउटुबा ना मोनसे साइन्स बिनि सायाव जोङो जे डिपलि स्टाडि खालामनो गोनां दङ आरो बे इउटुब चेनेलाव जोङो भिडिअ हगारनो थाखाय जोंनो एसेबां मानिबो स्किल नाङा रोंगौथि नाङा जोङो जास्ट मोननैसो खोथाखौ गोसोआव लानांगोन जोङो माइन्डसेट जोंनि गोसोखौ थि खालामना लानांगोन सोरबा जोंनि सिगाङाव थानानै सोरबा उनाव थानानै बायदिसिना खोथा बुंनो हागौ बेखौ माइन्ड खालामनाङा बेल' नङा आनखि गावबा गावनि न'नि सुबुङानो सोंखारिनो हागौ बेखौ माइन्ड खालामनाङा गोसोखौ थि खालाम गोसोखौ दा आरो जा थांखि बेखौ होसो निस्सय साक्सेसफुल जागोन आरो जोंनाव गोबां प्रब्लेम दङ अनेक प्रब्लेम दङ न'निफ्राय लानानै थाबायनायनिफ्राय लानानै सिखारनायनिफ्य लानानै उन्दुनायनिफ्राय माने सिखारनाय बेखौ लाजोबनानै आरो उन्दुफिनजासिम गोबां प्रब्लेम दङ बे प्रब्लेमखौ जोङो सिनायनांगोन जोङो आरो सिनायनानै जोङो सल्भ खालामनो नाजानांगोन आरो लोगोसे बेनिफिट होनांगोन बेनो जाबाय इउटुबनि मेन थांखिया बेनो फार्स्टआव जोङो इन्ट्रडाक्सन नांगोन प्रब्लेम होनांगोन लोगोसे जोङो सलुसन लाना फैगोन बेनि उनाव जोङो बेनिफिट होनांगोन बेनि उनाव जोङो हायोब्ला गावनि चेनेलनि फारसे कन्टेक्ट बा साबस्क्राइब खालाम बेबायदि खोथाखौ जोङो लाना फैनांगोन आरो नोंथांमोना जुदि खस्थ' खालामनो हायोबा इउटुबावबो गोबां मानसिफोरानो रां खामायनाय आं नुनो मोन्दों आंनाबो फैया नङा फैयो आंथ' ब्लग हगारा एलबाम हगारो फिल्म हगारो आंना थांनाय दानाव 9,000 फैदो देग्लाय 17,800 फैदो बेखौ नोंथांमोना सोरबा गोदाना फैमारो जानो साननांगौ नोंथांमोना जुदि चेनेला देरलांबाय थाबा अट'मेटिक गाव मोनगोन गावखौनो मिथिनाय नङा सिगांनि पुरुना भिडिअनिफ्रायबो प्लास जाबोबाय थायो बेखौ नोंथांमोना गिबियाव
खस्थ' खालामनांगोन गाव गावबो सम बहननांगोन बेफोर चेनेल फेदेरनोबो ओरैनो नङा इयाव मेहनत खालामनानै दिनै एसे गाबोन एसे गाव गावनि समखौ बहननानै बेखौ मेहनत खालामनानै बानायनांगोन अब्लासो नों जौगानो हागोन आरो अब्लासो रुम मोनगोन गिबियाव खस्थ' दं इउटुबाबो साबस्क्राइब मोननो मनेटाइज जानो एसे खस्थ'आनो बिनि थाखाय नांथाम नाजानांगोन नाजाबाय थानांगोन मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनांगोन रायजोफोरजों गनायजानाय जानांगोन रायजोफोरा मोजां मोननाय जानांगोन अब्ला अट'मेटिक चेनेला साबस्क्राइब आरो लाइकआ मोनलांगोन आरो साबस्क्राइब मोनोबा जायखिजाया भिडिअ हगारबाबो नोंथांमोनहा एसेबाबो भिउआ फैगोन आरो बे मोनसे दा बेनिखायनो आंबो सानबाय माने 2022 मायथाइयाव आंनाबो इउटुब मोनसे खुलिदों आरो खिन्थु आङो जेबो माने आपल'ड खालामा आखाइ खब आखाइ खब आखाइ खब Daoga Bodo Season long live Daoga Bodo Season Diu Lao Thân Daoga Bodo Season Diu Lao Thân Bodo Season थांनानै थाथों आपग्रेड बा साननायखौ जौगाहोनो थाखाय जों गावजों गाव सावरायनाय सोमोन्दो लाखिलायनाय बे थाबाय थागोन आरो जों हेफाजाब होलायनाया जोंनि गिबि खामानि थ' बेखौ जोंनि सिगांनि बुंथिगिरि रमेन बसुमतारी बर' फंबाया सासे राफोद रोंखा राखा बिथांमोना जोंजों थानानै आरो जोंनि बे गौथुमखौ माने गिदिर खालामनो थाखाय थाफानानै नांथाबबाय थादों बेनिखायनो गिनांगौ एबा साननांगौ गैया सोरहाबा इउटुबाव माबा मोनसे प्रब्लेम जादों जोंनाव टेकनिशियान गोबां दं इउटुबनि सायाव दिनै सारमोना बुंखाबाय बिथांमोनखौ मोनस्लाबा जानो हागौ नोंथांमोननि उन्दै बेयाव नुनाय साफ्रोमबोनाव बे इउटुबनि नलेजआ दं थिग बेखौ नोंथांमोना पार्सनेलि लोगो हमलायनानै समस्याखौ समाधान खालामना लानो हागोन जोबथारनायाव दिनैनि बे मेलायाव बाहागो लानाय साफ्रोमबो गेदेमा बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिनानै फैबाय थानाय समाव बयबो जोङो खौसेयै थांगोन आरो जोंनि मेलफ्राव बाहागो लागोन हांख्रायनाय लेखा जोंनो सम हैगोन बेखौ आसा खालामनानै आंनि दिनैनि मेल बे दैदेननाय आरो बे मेलखौ बेखिनियाव फोजोबबाय होननानै फोसावनाय जाबाय गोजोन्थों आरो दा जानाय लोंनाय खालामनानै आरो दिनैनि बे मेसेजखौ निउज सिस्टेम बानाय जोंना जोब्बाय प्रग्रामा जोब्बाय थांसै मोसाबाय मोसाबायबो जोब्बाय जों दा थांसै ओंखाम होगोन नामाफ्रा ओंखाम होगोन नामा मेला जोब्बाय ओमफ्राय ओंखाम जानानै थांनोसै ओंखाम जाना थांसै
ओंखाम जानो जिरायबाय ओंखाम जानोसै नै मा आइटेम दं पेनसे जों आरो हैगोन होननानैसो जिरायना दंहैयोमोन आरो बाहेराव हैगोन होननासो जिरायना दंहैयो फुंनिफ्रायनो जाबोखायाखै मोजां जानोसै ओंखाम जानो जाम जादों बेयाव मा खालामबाय दं मालाय आखाइ सुदों इहाय आखाइ सुना दोननायाव माने बोरै थांनांगौ थांखो होनलायगोन ना गफुराव थांनायाव सिलाबोथान साबेसे थांदोंमोनलाय ओमफ्राय आरो नोंबो थांदोंमोन ना गफुराव नों थाङाखै बिस्टि थांदोंमोन ना बिस्टिनि उन्दुनाया दाबोथ' भिडिअ आं र' गारि सायाव उन्दुनाया थांजासिम उन्दुदों मोनहैजासिम फाग्लाया लामाखौनो नायदो दसेबो जाखां लोंखां जों दा थांफिननो ओंखारबाय आरो ओमफ्राय माबायदि मोनखो जानानै लोंनानै जोबोद मोजां मोनबाय फैनानै जायगाखौबो नुफैबाय बिराद मोजां ना आङो मोजाङानो थिगानो आंबो फैफेराखैमोन आरो प्रग्रामाबो मोजां जाना थांबाय आरो फैबाय थानाय समाव एसे अबेबाफोर मोजां जायगायाव लायोबा नाजानोसै दे फैलायनो थांलायनो आंनि इउटुब चेनेलखौ नों साबसक्राइब खालामनो होलाय मानसिफोरखौ अननानै लोगोफोरा जोंहा फंबाय जारा सरगियारिनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलाय गासिबो गावसिजोबना हो आंना भिउसानो फैथारा भिडिअ बानायनो लाजिलांबायसो आङो ओमफ्राय दिनै प्रग्रामा मोजां जाना थांबाय ओमफ्राय जोङो दा न'आव थांफिनसै ट्रेनाबो 1 घन्टा लेट जाबायनो 5थायावसो फैसिगोन खोमा ना जोंना 5थायावसो फैसिगोन बाय बाय दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय